खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गल्डेन लांगुरनि थैनाया सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव जिंगा सिखांहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिआ पिएइचडिनि बेले-बेजे खालामनायनि अजदखौ नेवसिदों। एनइपि 2020 फेकाल्टि डेभेलपमेन्ट कनक्लेभआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जागायबाय। कक्राझाराव गारिया हाखराव गोग्लैना साबा जोखोम। गसाइगावआव बिटिसिनि बारग' सोद्रोमानि फिसाज्ला आरो बिहामजोखौ हेरेसमेन्ट खालामनायनि अजद। आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरिया सा 12 कन्ट्राक्चुएल स्टाफ मावफारियाफोरखौ बोखारनो बिथोन होबाय। मोन 6 हारिनो एसटि होनो आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ होबथानो थांनानै खैफोदाव। गोदान दिल्लीयाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ गल्डेन लांगुरनि थैनाया सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव जिंगा सिखांहोदों। रैखागिरि आरो जायगानि सुबुंफोरा थांनाय दानसेयाव सिखना जोहोलाव माहारियारि पार्कजों थांनाय बिसमुरि सरलपारा लामायाव मानै गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुरफोरनि थैनायनि सायाव दुखु फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला दासान्दि लामा गुवार खालामनायनि खामानिया सोलिगासिनो थानाय समावनो लामाखौ बारनाय समाव लांगुरफोरा गारिफोरजों मोगा-मोगि जायो। आबहावा बिगियानगिरिफोरा बुङो दि लामा सेराव दंफां दाननायनि जाहोनाव जिब-जुनारफोरा बाहायनाय मिथिंगायारि सायख्लुमखौ खहा खालामदों, जायनि जाहोनाव बिसोर हायाव गोग्लैनो गोनां जादों। हाग्रानि जिब-जुनार रोंग'साफोरा बिबानगिरिफोरखौ थाबैनो राहा लानो खावलायो, जेरै कैनोपि दालां बानायनाय, स्पिड ब्रेकार लगायनाय आरो आरोबाव थैनायखौ होबथानो थाखाय हाग्रानि जिब-जुनारनि सांग्रांथि नेरसोन लानाय। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिआ पिएइचडिनि बेले-बेजे खालामनायनि अजदखौ नेवसिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिएल आहूजा बिथाङा पिएइचडि डिग्री होनायाव बेले-बेजे जानायनि अजद होनाय खौरां बिजोंफोरनि फोरमायथिफोरखौ नेवसिदों। बे दाबिफोरखौ ओंथि गैयै आरो नंखाय होननानै बुङो। मुलुगसोलोंसालियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों प्रफेसार आहूजा बिथाङा बुङो दि गासै 127 फरायसाफोरनि पिएइचडि डिग्रीफोरा गनायजाथाव नङा आरो गुबुन सोलोंसालि अनसुंथाइ आय'ग (इउजिसिआ) मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरखौ गोदान दिल्लीयाव लेंहरदोंमोन होनना दाबि खालामनाय खौरांफोरा नंखाय। बिथाङा बुङो दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया इउजिसिनि गासैबो नेम आरो सोलोंथायारि नेमफोरखौ मानियो आरो गोजौ सोलोंथायारि मानदान्दा लाखियो। प्रफेसार आहूजा बिथाङा रोखा बुंथियो दि 26 मे खालि जानाय जथुम्माया गोबां मुलुगसोलोंसालिफोरनि थान्दैफोरखौ लाफानानै इउजिसिनि मोनसे सरासनस्रा रिभिउ मिटिंमोन आरो बेयो फसंथाननि हेंथायै आब्रुथियारि राहा नङामोन। रतुल देखा आरो जेनिन मुसाहारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फोरोंगिरि आफादनि थान्दैफोराबो मुलुगसोलोंसालिनि सोमोन्दै नंखाय खौरां फोसावनो नाजानायखौ सोंखारिदों। मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा सोलोंथायारि सैथोथिनि फारसे गावसोरनि रादायखौ फिन खेबसे फोरमायो आरो रायजो-राजाफोरनि फोथायथावै अजदफोरजों गोहोम गोग्लैनो नाङा होनना खावलायो। थामथि खौराङाव दङ एनइपि 2020 फेकाल्टि डेभेलपमेन्ट कनक्लेभआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जागायबाय। हादोरारि सोलोंथाइ खान्थि एनइपि 2020 नि सायाव सानथामनि फेकाल्टि डेभेलपमेन्ट कनक्लेभ आरो फोरोंथाय हाबाफारिया 30 मे खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया गोजौ सोलोंथाइखौ गोख्रों खालामनाय आरो बड'लेण्ड ओनसोलाव फोरोंगिरिफोर आरो सोलोंथायारि दैदेनगिरिफोरनि जिउ राहायारि रोंग'थिखौ जौगाहोनाय। एनइपि 2020 खौ मोजाङै मावफुंनाय आरो सोलोंथायाव बिरोंदामिननि बाहायनायनि सायाव नोजोर होनाय बे जथुम्मायाव फोरोंगिरि, सोलोंथायारि रोंग'सा आरो मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा बाहागो लागासिनो दं। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव सोलोंथायारि फोसाबनाय, गोदान आदब आरो गोजौ सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होगोन होनना मिजिंथिनाय जादों।
मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा बुंदों दि बे जथुम्माया फोरोंगिरिफोरखौ सोलायबोनाय सोलोंथायारि गोनांथिफोरखौ गोरोबहोनो आरो फोरोंनाय आरो सोलोंनायाव साबसिनखौ बांहोनायाव मदद होगोन। ब्रैथि खौराङाव दङ कक्राझाराव गारिया हाखराव गोग्लैना 5 जोखोम। कक्राझार जिल्लानि बिसमुरि सरलपारा लामायाव उल्टापानि खाथियाव गंसे पेसेन्जार गारिया लामा सेरनि हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो 5 सुबुंफोरा जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला गारिया गलपारानिफ्राय सरलपारा पिकनिक थावनिसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो गारि सालायगिरिया गोख्रै खारनायनि जाहोनाव कन्ट्रल खोमानानै गारिया लामानिफ्राय स्लिप जानानै हाखराव गोग्लैयो। जाब्रबथायाव गासै 5 गाखोगिरिफोरा जोखोम जायो। जायगानि थागिरि आरो इमारजेन्सि हेफाजाब होग्राफोरा जाथायथिलियाव थांनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय लांनाय जायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाब्रबथाया फिन खेबसेबाव सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामा ओनसोलनि गेजेरजों थांनाय गुमावदार लामाफोराव जानला-मानला गारि सालायनायखौ लानानै जिंगा सिखांहोदों। 5थि खौराङाव दङ गसाइगावआव BTCनि बारग' सोद्रोमानि फिसाज्ला आरो बिहामजोखौ हेरेसमेन्ट खालामनायनि अजद। BTCनि सासे बारग' मावफुं सोद्रोमानि नखरनि सायाव गोसोआरि आरो देहायारि उत्पीड़ननि अजदफोरा आसामनि गसाइगाव ओनसोलाव सावरायजादों। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPLनि आइजो गांखंनि मिरु नेहाथारि आरो BTC एक्जिकिउटिभ मेम्बार रेवरेवा नार्जारिनि बिहामजो स्निग्धा बसुमतारीआ अजद होयो दि हाबा जानायनि उननिफ्रायनो बिथाङा गावनि बिहावनिफ्राय अरायसम गोसोआरि नारसिननाय आरो नाख्रेबनायजों मोगा-मोगि जाबोगासिनो दं। बियो दाबि खालामदों दि बिनि बिहावनि सुबुंफोरा बिनि आरो फिसायनि गेजेराव फारागथि सोमजिहोनो नाजागासिनो दं आरो बिसोरखौ जयै जुलि जानायनिफ्राय होबथागासिनो दं। बियो सिगांबो देहायारि गाज्रि आखुजों मोगा-मोगि जानांदोंमोन होननानैबो अजद होदों। स्निग्धा बिथाङा बुङो दि बिथाङा गावनि हाबा जानाय जिउखौ गावनि फिसायजों लोगोसे सोलिहोनो लुबैयो, नाथाय नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव बिसोरनि सोमोन्दोआव जेंना सोमजिहोनायनि अजद होयो। बे अजदफोरा जायगानि थागिरिफोरनि गेजेराव नोजोर बोनो हादों। रिपर्ट खालामनाय समाव रेवरेवा नार्जारिनि न' एबा बिथांनि नखरनि जेबो मावख'आरि फिननाय मोनाखै। बिबानगिरिफोरा अजद होनायफोरखौ नायबिजिरनायाव बे आयदानि सायाव आरोबाव नोजोर होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरिया सा 12 कन्ट्राक्चुएल स्टाफ मावफारियाफोरखौ बोखारनो बिथोन होबाय। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि स्पिकार रन्जित कुमार दासआ आयेन आफादनि सेक्रेटारियेटआव थिखानि बिबानाव खामानि मावबोनाय सा 12 आजिरा मोननाय मावख'गिरि आरो साख्रिआवलाफोरखौ बोखारनो बिथोन होदों। 29 मेनि मोनसे अफिसियेल अर्डारनि बादिब्ला आयेन आफादाव खुंथायारि दाफामफिन्नायनि बाहागो महरै मावफारियाफोरनि सिबिथायखौ थाबैनो गोहोम गोग्लैनायजों फोजोबनाय जादों। गोहोम गोग्लैनाय मावथिफोरा MLA हस्टेल, सिकिउरिटि ब्रान्स, लेजिस्लेटिभ ब्रान्स आरो गुबुन गुबुन खुंथायारि खोन्दोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानफोराव खामानि मावगासिनो दं। बे थांखिया एसेम्ब्लि सेक्रेटारियेटआव अजद होनाय थिसनथाय आरो सिबिथायजों सोमोन्दो गोनां बेले-बेजेनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेराव फैदों। नाथाय मावख'गिरिफोरा थिसननायनि बेलायाव सोलिबाय थानाय आयेनारि बिजिरनायजों बे खामानिखौ थोंजोङै सोमोन्दो लाखियाखै। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे थिरांथाया बिधान सभानि गोदान दैदेननायनि सिङाव मोनसे गुवार नायबिजिरफिन्नाय हाबाफारिनि बाहागो। 7थि खौराङाव दङ मोनद' हारिनो ST होनो आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ होबथानो थांनानै खैफोदाव। नोंथांमोनहा मिथिगौ दि थांनाय 29 नबेम्बराव BTC नेहाथारि क'खौ गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसाफोरा गाग्लोबदोंमोन। जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बिनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायखौबो नुनो मोन्दों। बै सानखालिनो कक्राझार जिल्ला बेंगिरिया ट्राइबेल फरायसाफोरनो रादाय होदोंमोन रावबो फरायसाफोरखौ केस होनाय नङा होनना। नाथाय बिनि सोलाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा बेनि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो सासे फरायसानि फेसबुक पस्टनि गेजेरजों BTC नेहाथारि क'खौ गाग्लोबनायनि दायाव सा 22 ट्राइबेल फरायसाफोरखौ फैगौ 17 जुन 2026 आव कक्राझार सेसन कर्टनिफ्राय हाजिर जानो बिथोन होननानै लिरनायखौ नुनो मोन्दों। 8थि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों।
आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमनानै आसामाव NDA 3.0 सरकारनि जौगाखां एजेन्डानि सायाव सावरायो। बे मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया हादोरसायाव गाहाय जौगाखां बिथांखिफोर आरो खुंथायनि गोनांथिफोरखौ मावफुंनो थाखाय गाहाय मन्थ्रिनिफ्राय लामा दिन्थिनाय आरो हेफाजाब बिदों। गिबि मन्थ्रि महरै फारियै नैथि खेबनि थाखाय बिबान जुरिजेननायनि उनाव गाहाय मन्थ्रिजों शर्मानि बे गिबि नेमखान्थि बादियै जथुमनायमोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।